हेलो लोगोफोर खुलुमबाय फिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर आङो ओरैबायदि आरोबाव मोनसे जोंनि बर'फोरनि दुखुनांथाव जाफ्लेबाय थानाय मोनसे भिडिअनि सोमोन्दैहाय बेखेवनानै होनो सानदों। भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। रायजोफोर जोङो थांनाय साननैसोनिफ्राय लानानै 7 बोसोर बैसोनि सासे गथ'नि बिमा रसमेरिका नार्जारी मुंनि आइजोखौ गोमानाय नुनो मोनदों। दा बिनि हासबेन्डआ बाहेरायाव खामानि मावनानै न'आव थांनाय समावनो बेलासिनि 6 रिंगासोआवहाय बे आइजोआ गोमानानै थादों होननानै बुंदों। दा जाथाया मा जामारदों बिनि दासिमबो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जों भिडिअआवबो जों नुनो मोनाखै आरो जों खोनानो मोनदों दिनैसिमबो बिसोरखौहाय मोनाखै होननानै बुंदों। दा हासबेन्डआ बुंनाय बायदिब्ला गावनि हिन्जावा बबेयाव थांदों बेबो क्लियारलि मिथिया आरो मा जामारदों सोरबा किडनेप खालामदों ना बहाबा हारसिं खारखोमालांदों बिनि जेबो फात्ता गैया। आरो बे हासबेन्ड फोरमायनाय बायदिब्ला बेफोरबायदि जाथावनायानो नङा। मानोना न'खरावबो नांलाय खमलाय मालाबाबो जाफेराखै आरो सोरनिबा फन नाम्बारबो माब्लाबाबो रायज्लायनाय खोनाफेराखै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोना खोनासंनानै लादो भिडिअखौहाय ससे बिथाङा मा फोरमायदों। आं न'आव गैयामोन। बबेयावथो दंमोन? आं बिजनियाव दंमोन नदियापारा। ओरैनो नोंथाङा मा मावो ओरैनो? आङो बिदिनो अन्थाइ बाला बिजनेस बिजनेस खालामो आरो। ओमफ्राय नोंथांनि मुङा? आंनि मुङा प्रिमेन बसुमतारी। गामिया गोमानाय टाइमखौ होननो हागोन नामा? खैथासोआव गोमादोंमोन? गोमानाय टाइमा जाहैबाय 6थासोआव आरो। बेलासिनि 6ता। माबा मोनसे सन्देह दंमोन नामा सिगांनिफ्राय? सन्देह दंमोन ना सिगांनिफ्राय सोरजोंबा फन रायलायनायफोरनि? आंनावथ' जेबो सन्देह गैयामोन। बियो मोजाङैनो थायोमोन आंजों। रावजोंबो रायलायनाय नुफेरामोन? रावजोंबो नुवाखैमोन। ओमफ्राय दा जायफोरा हमना दोननाय बिथांमोननो माबा मोनसे एवार्ड होनो नागिरदों नामा नोंथांमोना? औ बेखौनो आं बुंनो सानो जाय हमनानै दोननो हायो बा लाखिनानै दोननो हायो बेनो आं 50,000खौ एकदम डाइरेक्ट होथारगोन एकदम। ओमफ्राय नोंथाङा मोनबाथाय बिथांनो 50,000 होगोन आरो ना? औ। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांमोना जायबा बिथांनि बिसि रसमेरिका नार्जारी माखासे फट' होगासिनो दङ। बे सावगारि नुनाय माखासे सावगारि नुनाय बे बिसिजों लोगोसे फिसाज्लाबो दं। फिसाज्ला दंफायोना? दङ फिसाज्लाबो दंफायो। बिसोरखौ हमना मोनोबाथाय आरो नै बिथांनो खोन्थाहरोबाथाय नोगोद 50,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। दा जेनेबा बियो सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दं आरो दिनैबो नोंथांनि बेबायदिनो चेनेलनि दारैहाय बिथाङा निस्सय गावनो बुंखाबाय गावनि खुगाजोंनो। दा बियो निस्सय होगोन। दा जायनो हमो 50,000खौ बियो फुरा अफार होखागोन आरो लगे लगे जायानो हमनानै दोननो हायो खामानिया साक्सेस जाबाथाय बिनो लगे लगे फनपे खालामनानै बियो होगोन आरोखि। दा बियो माने फिसानि टेनसनजों ओरै गावनि हिन्जावनि टेनसनजों बुहुत माने टेनसनाव दङ मानसिया। दा बे हिसाबैनो बारा स्पष्ट बुंनो हायै जादों। दा बेनो आरो निस्सय गावनि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनखाबाय आरो बुंगासिनो दंखायो बियो माने जायनो हमगोन बिनोहाय माने 50,000खौ बियो रोखा होखागोन आरोखि। दा बिनि फिसाज्लाया बेसे गिदिरमोन? फिसाज्लाया 7 बोसोरसो जाबाय होनदों। बियो माने बङाइगावनि ट्रिनिटि इंलिस स्कुलाव फरायदोंमोन ना? औ क्लास बेसेबां होनदोंमोन? क्लास 2आव फरायगासिनो दंमोन आरो मानसिया। ओमफ्राय दा बिनिखायनो आंबो नैबे ब्रादारनि चेनेलनि दारै आं बेखौनो रिकुवेस्ट खालामहरगोन जोंनि जेसेबांनाखि बर' आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावनिसिम प्लिज अननानै जेरावखिया नुवा मानो लाखिनानै दोन ओमफ्राय डाइरेक्ट कल खालाम। बे लायनायनि बेब'स्थाखौबो खालामनाय जागोन। ओमफ्राय जायबा हमदों बे मानसिनोहाय लगे लगे 50,000खौ सोनो राजि। दा खामानियाल' साक्सेस जानांगौ। 50,000खौ निस्सय मोनगोन। बियो 100 खाथां आरोखि। दा बेनिखायनो जेसेबांनाखि रायजो राजानिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय जाहाथे बे गोमानाय रसमेरिका नार्जारी बेखौ लोगोसे आरियान फिसाला जाहैबाय बेखौहाय माने हमनानैहाय खबर हरनो थाखाय रायजो राजानिसिम गुरैहाय खावलायहरनाय थाबाय। जों दा गोमाजानाय आइजोनि हासबेन्डनि खुगानिफ्रायनो खोनाबाय। जुदि बे आइजोखौहाय आरो लोगोसे बे गथ'खौहाय सोरबाफोर नागिरनानै हरनो हायोब्ला नागिरनानै लाबोनो हायोब्ला बा कन्टेक्ट खालामनानै बिथांमोनखौहाय हमना हरनो हायोब्ला बियो नोगोद 50,000 रां अन दा स्पट हमग्रानो होगोन होननानैहाय बिथाङा गावनि खुगाजों बुंनायखौ जों खोनाबाय। नाथाय खामानिया साक्सेसफुल जानांगोन अब्लासो बिथाङा बे 50,000 रां 50,000 रांखौहाय
नोंथांमोननो होगोन जायहा हमदों जायहा हमनानै हरनो हाबाय बे मानसिनोहाय होगोन होननानैहाय बिथाङा फोरमायदों। दा मा जामारदों जाथाया 7 बोसोर बैसोनि गथ'आ बङाइगावनि ट्रिनिटी इंलिश मीडियम स्कुलावहाय 2 थाखोआव फरायोमोन होनदों आरो बिनि बिफाया बाला अन्थाइ बिजनेस गेलेग्रा। दा बे आइजोआ बबेयाव दङ सोर लानानै थांदों बबेयाव खाखोमानानै दङ बिनि दासिमबो जेबो उदिस गैया। बेनिखायनो बिनि हासबेन्डआ हमग्रा बिथांमोननि थाखाय हमनानै लाबोनो हायोब्ला अफारखौहाय होनानै होदों आरो बेजों लोगोसे रायजो राजानि थाखाय मोनसे कन्टेक्ट नाम्बार होनानै होदों। नैबे जामबुं नाम्बारावहाय कल खालामनानैहाय बे गोमाजानाय आइजोनि बिसाय हासबेन्डनोहाय नोंथांमोना फोरमायनानै हरनो हागोन। दानि जुगना ससियेल मिडियानि जुग रायजोफोर जों बयबो मिथिखायो आरो जेसेबांनाखि गोमायो जेसेबांनाखि खारखोमायो हमजाखायो। बेनिखायनो आं सानो बे आइजोआबो रश्मिरेखा नार्जारियाबो थाबैनो गावनि बिसायनि न'आव सफैफिनगोन लोगोसे गथ'जों। बबे जायगायाव थाङो जेरावबो बर'आ गोसारनानै दङ। बेनिखायनो सोरबा नङा सोरबाथ' बे आइजोखौ सिनायथारगोन। जुदि नोंथांमोना सिनायोब्ला बे कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानैहाय बिनि बिसायखौ फोरमायहरब्लानो जाबाय। अब्लानो बिनि बिसाया गावनो फैनानै गावनि बिसि आरो फिसाखौहाय लांफैगोन होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। स' अब्ला रायजोफोर नोंथांमोना मदद खालामलायदो भिडिअनि गेजेरजोंहाय भिडिअफोरखौ शेयार खालामनानै होज्लायदो जाहाथे थाबैनो मोननाय बायदि बे आइजोखौहाय। आं भिडिअखौहाय बेसेखिनिखौनो लाबोदोंमोन रायजोफोर। नोंथांमोननि थाखाय जुदि भिडिअ होनायनि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो आरो भिडिअनि चेनेलावहाय जुदि सोरबा गोदान हाबसनदोंब्ला हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय आरो भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो जाहाथे बै गोमानाय आइजोआ थाबैनो मोजाङै मोजां न'आव सफैफिननो हानाय बायदि। गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।